sini hano sung sep khaini musugu sini je edisi tongmani omono phana sung sep khaini musugu phiaba tini hayo sung nai khangkhna sini edisi area bisingo phana sung tini hayo sep asungni khaimenya ba khajaya ngui tongmani hai sung nugui tong back sung 15-20 বছর সিকাংরো जों नायखांखनो जे जागाव जों बलं खेनुगो ओ जागारो तिनि हायो खनो कामि कामा खनो कामि इंजा खायो जों नुगै दं जे जागाव अर जागावल बलं मा सि अर जागाल माया खाखायो जों अर जागार तिनि हायो कामि साजा खनुगै दं गजों कामि साजा खनोइपुर बाबाफोर अर जागा कामि इंबाय बेलांबो फोर बियानि बरफ खायो बेलांबो अमहाय खायबै जों बेलायनो माहुलायो गोबाय दैखेनो जों नुगो कान्चनपुरो बहायनो गोबां मानो बरफ जों थांनाय साल जों नुगमनि हामनि ओंखेनो बफानो ताव फानोसि मोंसा जों निउस कताल नुफिया ओंखेनो अर जागोनसि तंखना ओंखे ब फाइनाय जराव ओंखेनो ते 5 বছর 10 বছর পরে ओंखेनो अर जागा बलंग जों कामि कामा खेनो जों नुगै थांबाय फिरनाय गोबाय खेसि बसबो गोबां एडिसि एरिया बिसिङावनो अमहाय खे जागा बांमानो ओङै दंखाना वान सवै नायले नों जे नों तङै तङ अर गाना गिनिरो माहो गामि इंपायमानिरो नों इन्दे नुक्तर नुखांखे कमेन्ट खाय जोंनो साइ खोनारदि के नायदि अमहायखे बसबो गोबां ओङै दंना जों सिनि जागोन जों प्रोटेक्ट खायनि मुसु सेफ खायनि मुसु फियाबा सेफ खायजाया ओङै दं तानि बाङै जों अर जागाव जे जों सिभिल ससाइटि तंनाय जे गामिनि बर' तंनाय जों एक्शन नायने बाङै जों बनो एक्शन नावै जों ता डीएम नि थानिव ओंखा जे ऑफिशियल नि लेवल दं लीगली ऑफिशियल नि लेवल दं जों थाङै जों बनो जों जमा रवै बाबनि अरतै जों मोनसे सोर अर जागा ताखायरो दि सगदि जों रयला हांखे जों गाहामाखनो कासुमै मानो फियाबा तानि कासुं जायै दं individually जों खायनि मुसुया बा अमहायके जोंनि अर जागाव वान समु बिचार कामि लुकोबो सालाय जागिया के बनि बाङैनो जों ता नायन दं जों कायसा प्लेटफर्म नाङै दं हा जों थानसा के तवानि सुसेलियो जों साव जों थानसा गरै हिनो जों सालायै दं जों बोखाव बहायनो जतनो जों बोखाव दिनै हायो थानसा से ओङै दं वान सवनि जों जतनो बोखाव दिनै थानसाङै दं फियाबा सिनि थायो कायसा प्लेटफर्म सिकरो जदिसिनि थानिवा सोसाइटी नि भलंटियर आसो कायसा प्लेटफर्म तंग कायसा यूथ नि फन सोसाइटी नि तै नन पॉलिटिकल कायसा प्लेटफर्म तंग खांखेनो जों बाहाय ओङै इंखामंना कायसा माहाय अर्गेनाइजेशन कायसा प्लेटफर्म गोनां इंखांखेनो जों उ प्लेटफर्म जारा भलंटियर तंगना बरंनो सोसाइटी ना नायको लैनो जागा प्रोटेक्ट खायैनो बरंनो थाङै पाल के थाङै अर जागाव कायसा अर्गेनाइजेशन गोनां बा डीएम नि थानि थांनाय बा जे फानि जे माय जे लीगली एक्शन खायमा माने अमहाय थानिव थाङै कासङै मान खामों जदि अमहाय दं हांखेनो सिनि जागा बुसु सेफ ओङै दं खामों एडिसि एरिया फानो फियाबा सिनि थानिव अमहाय प्लेटफर्म से गरैनि बाङै जों कासङै मानिया घे अमहायनो तैनो दिनै हायो जों बसकां जरानो नाहावो जें माने ओंपाय बसकां सालो नाहावो जों अमहाय कायसा प्लेटफर्म सनानिनो नाङो दे नांया सोसाइटी न तैयै कायसा भलंटियर खामाने जे प्लेटफर्म सनावनि नांदे नांया नोंनो कमेन्ट खावै साइ खोनारदि जों सरकारनो नायसि दं हा पॉलिटिशियन नायसिन दं खामाने पॉलिटिशियन दं खनो वोट बैंक नि बाङै सिरिं खेपानो पाइयो सरकार ओंखेनो ओ जागाव जदि सेटलमेंट जा और जा मोनसे प्रोजेक्ट तो फेवरनो सार रसने हमफानो ते कायसा जागाव बरनो सेटलमेंट सि रय मारा फिउनाय हानि मोन जों पॉलिटिशियन बा सरकार नायसै दं हांखेनो जों अमनो खायमान या ओङै थांनाय सेटलमेंट या खसकानो जों बरनो जों डीएम नि थानो जे फाने थानो जों एप्लिकेशन रवैनो मा जागा मारया नाय के बहायनि बाङै जों एक्शन खायनि सोसाइटी volunteer बा सोसाइटी नि कायसे यूनिटी ngani सोसाइटी न नायकलनाय जों कायसा प्लेटफॉर्म नाङै दं हा नोंबो नांजा खांखनो कमेन्ट खाय साइ खोनादो ते अमो कगनो नो अमो आइडिया रनो नों जाजा खामाने शेयार खायसिनि तिप्रा सारनो गोबां मा बरंनो नों एवार खालायबायनाय ते जों थानसा खायबायनो
omo haike sanawe se chini jagana se protect khailaibai nai so hambai love you share khani jotona sing shiro laibai nai